जोंना गोबां मानसिफोरानो YouTube चेनेल खुलिनो थांदोंबानो जों फार्स्ट भिडिअखौ जों मा एगारगोन होनना सानो नोंसोर फार्स्ट भिडिअखौ मा एगारदों नोंसोरनो खोन्थानानै नोंसोरनि गावसोरनि इन्ट्र'खौ खोन्थाना ला नोंसोर मा मुं मा थायो बेफोरखौ खोन्थानानै नोंसोरो ट्राइ खालामनानै नाय इउटुबाव भिडिअ एगारनो खेबसे ट्राइ खालामनानै नाय ओरैनो मालायनि रिल्सखौ नायनानै नोंसोर सम बारहोबाय थानाङा जोंहा बैसोआ जोंखौ नेनानै थाया समा जोंखौ नेनानै थाया ना दिनै गाबोन बोराय जानाय लोगो लोगो जोंनो गोबां थाखा फैसानि गोनांथि जाना फैयो ओंखायनो नोंसोर हायोबा नोंसोर इउटुबाव ट्राइ खालामनानै नाय फार्स्ट भिडिअखौ नोंसोर मा होगोन सानदोंबा नोंसोर गावसोरनि इन्ट्र' खालामनानै भिडिअखौ एगारनो नाजा बे खाथि खालानि मानसिफोरा मा बुङो मा बुङा बेखौ नोंसोर इगनर खालाम बिसोर फार्स्ट टाइमाव नोंखौ मिनिखागोन जेब्लानाखि नों साक्सेस जागोन ना बिनि सायावनो बिसोरो अलनाय साननाय फैगोन मिनिनानै जों जेबो लाब गैया होननानै ओंखायनो नोंसोर फार्स्ट भिडिअखौ नोंसोर इन्ट्र'जोंनो सुरु खालाम इन्ट्र' गावनि परिचय नोंसोरनि गावसोरनि सिनायथिखौ खोन्था मा मुं मानि बेफोरबायदि सिनाय खोन्थानानै नोंसोरो इउटुबाव एगारना हो रावनोबो सेयार खालामनाङा नोंनि लोगोफोरनोबो सेयार खालामनाङा रावनोबो सेयार खालामनाङा नों एगारनानै हो नायनो मोजां मोनग्राफोरा लाइक होगोन नोंखौ फार्स्ट टाइमबाबो आरो बिनि उनाव नोंसोरो लासै लासै ट्राइ खालामलांबानो जाबाय नोंहा नोंनि गोसोआ मा इन्टारेस्ट दङ बिनि सायावसो नों भिडिअखौ खालाम आरो इन्टारेस्ट गैयिनि सायाव नों भिडिअखौ खालामनाङा नङाबा नों साक्सेस जानो हानाय नङा ओंखायनो नोंनि गोसोनिखौ सान आं मा भिडिअ खालामबा मोजां जागोन ना आं गुबुनफोरनि ब्लग भिडिअखौ नुनानै नों इन्टारेस्ट जानानै भिडिअ बानायनो लुगैदोंबा जानाय नङा नोंनि गोसोआ मा बुंदों इउटुबाव आं मा भिडिअ बानायगोन बेखौसो साननानै नोंसोरो इउटुबाव भिडिअ खालामनो नाजा लोगोफोर मालायनि रिल्स मालायनि ब्लग खालामनाय मालायनि फानि भिडिअ खालामनायखौ नोंसोर नायबाय थानानै समखौ दाहेगार समा नोंसोरखौ नेना थाया नोंसोरनि बैसोखौ नोंसोर समजों खारफानो नाजा जे बे बैसोआ जेब्लानाखि देरगोन लावगोना जोंहा बे समावहा जों गाबना लानांगोन जों मानो बै समाव खालामफ्लाङासै भिडिअफोर खालामफ्लाङासै गाबना लांगोन जोङो ओंखायनो जोङो बेखौनो बुंबाय आरो ओंखायनो ट्राइ खालाम इउटुबाव नोंसोर गासिबो फेसबुकावल' रिल्स एगारबाय थाङा नोंसोर इउटुबावबो ट्राइ खालामबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन इउटुब फेसबुक आरो इन्सटाग्राम बे मोनथामनि भितराव माया मोजांसिन बेनि सायाव भिडिअ लाबोगोन नोंसोरो जास्ट वेट खालामबानो जाबाय ओंखायनो जै बर' हारिनि गासैनिसिमबो नोंसोरबो ट्राइ खालाम इउटुब चेनेलखौ